सेबनानै बुदों आंखौनो सोबादोंबो आरो बिदिनो जादों गथ'नाया ओमफ्राय बिसोर जोंखौ एकदम हाग्रा बारिसिम लांनानै जोंखौ एकदम हाजो गोजौ गोजौ लांनानै जोंखौ हाग्रा गेजेराव लांथारनानै जोंखौ बिसोर लाबोफिननानै बे दैलामनिफ्राय जों खुलुमबाय रायजोफोर जायखिजाया बाथ्राया दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि रन्जित बसुमतारी बिथांनि बारैसो आं बाथ्राखौ बुंगोन थ' खोथाया ओरैबायदि जाहैबाय फार्स्टआवनो दा जोंहा मा सफैदों ओरै हादान एरियाथिंजाय फ्रायानो ख्रिस्टमास सफैबाय ख्रिस्टमासल' नङा जोंहा बर'फोरनियाव रायजो राजाफ्रानो गोदोनिफ्रायनो मोनसे हुदा दं माने अखा हानायनि सिगांनो जोंनिया बन बुथुमनानै दोननानै लानाय प्लास दा जोंहा ख्रिस्टमास गोदान बोसोर बैसागु बायदि रोखोमनि जालांबाय थासिगोन बिनि बारै जोंनि बर'फ्रा मोनसे बनखौ बुथुमना लानाय हुदा दं बा बनखौ जोङो दोनथुमनाय दैज्लांनि सिगां दा जाय हक जोंनियाबो बर'फ्रा बेफोरबायदिनो ख्रिस्टमासनि थाखाय बा गोदान बोसोरनि थाखाय बा बायदिसिना बेफोरनि थाखाय बन बुथुमनो थांदोंमोन बन लायनो थांदोंमोन बावहाय जोंनिया मा नुहैबाय जाय बन लायनो थांग्रा बिथांनि आखायाव खुनु हन्दा मेचिन गैया खुनु मोनसे माबा मोनसे गैया बन गोथां गैया बेफोरबायदिखौ मा खालामदों जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि रन्जित बसुमतारीनि दैदेननायनि माबा NGO गोदान बिथांमोना मा खालामदों जोंनि बे बर' गैयि आरे NGO थाग्रा नोंथांमोन नोंसोरबो जुदि बे NGO हाबनो मोनाब्ला बै सुबुं बायदि नोंबो बेफोरबायदि बन बोना जानांगौमोन एसे लाजिनो सोलों नोंबो सानसे समाव आं NGOनि बाथ्राखौबो होनगोन दे बै NGOनि बे सामसा फेरेंगानि सामसाफ्रा एसे लाजिनो सोलों नोंसोरबो बै समाव NDFBमोन बिथांमोननि न'आवनो नोंसोरो दोनदोलै आदा आंखौ एसे हरसेसो अननानै ओंखाम बोथिसे जाहोहरदो बेफोरबायदि बुंग्राया नोंसोर बे नैबे दानि फेरेंगानि आमोलाव दा थानाय NGO गोदानफोर बिसोरखौ सिनायनो बाखि गैया सोर बिसोरो बबेनिफ्राय माबायदि NGO जाजेनखो बिसोरो सिनायो बा मोनथियै बाखि गैया आंबो बिसोरखौ खारन नोंसोरबो बिसोरबायदि बन दानना जानांगौमोन नोंसोरो दिनै गसाइगाव बायदियाव थां XNDFBनि गथ'फ्रा नोंसोरबायदि माबा थगायना जानो रोङा बिसोरो बेटारि गारि सालायनानै जानानै दङ बिसोरो सालाय नोंसोरबो बे NGOनि 5,000 फैसाखौ दाला नोंसोरो बदनाम दाला नोंसोरो बे NGOनि बै फेरेंगाजों दाथा ओंखार आं दिनै नोंसोरखौ बुंदों बेखिनि बाथ्राखौ दिनै बन दाननो थांग्रा सुबुङा मा होननानै बुंदों NGOफ्रा जोंखौ बुदों साइकेल देख्रुबनानै हरदों हाग्रायाव लानानै थांदों बेसेबा गोथौआव आर्मिफोर बिदि खालामनो सानदोंमोन नामा नोंसोरो इण्डियान आर्मिया बेफोरबायदि हेबिट दं मोनथिबाय हाग्रायाव लानानै थांबाय माबा मोनसे नागिरनो होनाय नामाव ज्राम गावनानै फेक इनकाउन्टार खालामनानै दोनफैयो नोंसोरबो बे लाइनखौ लानो हमदों नामा सांग्रां थालै NGO थाग्राफोर नोंसोरखौ आं बुंदों सांग्राङाव था नोंसोरनि माखासे दंफां इलिगेल हमगोन मोनसे जायगायाव ज' दोनगोन 300 थाखा सेफटि गुदि नोंसोरो फानगोन सोलिनाय नङा नोंसोरनिया फेरेंगा दं फेरेंगानाव बिनानै जा मोनथिबाय फेरेंगाया नोंसोरनो बेथन होनो हायाखै नामा ओइ फेरेंगा नोंसोरनो बेथन होनो हायाखै नामा फेरेंगाया लाजि रोङा नामा फेरेंगायालाय मावथो मा खालामदों नोंसोरलाय मानिथ' सरकार दादों बेलाय फेरेंगायालाय थ' जिखियानो जाला बे जायफ्रा दिनैहाय जाय मानसिखौ बुदों बेनि भिडिअखौ आं स्क्रिनाव होनानैबो होगोन बा फार्स्ट जोबथारनायाव होनानै होगोन नोंथांमोना नायलांबाय था थ' जिखियानो जादोंला आरो गुबुन मोनसे स्टेपाव फैदो फेरेंगानि रुमावहाय बा फेरेंगाजों जाय ओंखाम संनानै जाग्रा सामसा होननानै बुंगोन आं बेफोरखौ 15 CM दंफाङावहाय मा खालामदों बिसोर 11 CMआनो इलिगेल माने 11 CM दंफाङा एकदम खुनु लेखा पत्र गैया ओमफ्राय अनलि 4 CM ना बेसेबांबाल'नो बिखौ सरकारि भाबे फैसा होनानै बुंदों बे दंफांखौ खिन्थु आं भिडिअ होदों दै भिडिअखौ नाय नोंथांमोना रायजोफ्रा नाय फेरेंगानि सायाव मा बुंनांगौ बिखौ फेरेंगानि न'आव जायफोर थाग्रा सामसा
आं गिया नोंसोरखौ गिया नैबे अफ्रिया नोंसोर बायदिखौ गिग्रा मानसि नङा नोंसोर मैया दाखालिनि गथ'फोर गोजासो आं गिनो थाङा नोंसोर बायदि गथ'खौ नोंसोरनि माबाखौ आं गिग्रा मानसिबो नङा नैबे फेरेंगानि न'आव थाग्रा जाय ओंखाम संग्रा भिखारिफोर सामसाफोर नोंसोर बायदिखौ गिग्रा मानसि नङा आं रावखौबो गिया आङो साला नोंसोरो बावहाय 15 CM नि नामावहाय 11 CM नि दंफांनि इलिगेल माबाया लिगेल खालामा लाफानो 4 CM ल'नो नोंसोरो इलिगेल खालामबाय 11 CM आ महाय खारखो बिनि सरकारनि फैसाया बोरो मा गारजाखो फेरेंगाया बेखौ मा होनना बुंबावदों नोंसोर मावनानै जा फेरेंगा हो इलिगेल जायानो दंफांखौ नों होबथानांगौ ना नाङा दंफां होबथानाय बा माबा मोनसे नोंसोर खुगायाव ओरैनो मिडिया बा प्रेस मिट होयोब्ला जों दंफांखौ नांगौ बायदिसिना माबा माबि होबथानांगौ गुबुना दंफां बोयोब्ला साला हमग्रा होसो होसो बुग्लुंग्रा सोर बिलाय नैबे फेरेंगानि आमोलावनो जादों नोंसोर फेरेंगाखौ जोङो दोना आरो ओमफ्राय फेरेंगाया मोनथिनानै ला नैबे 15 CM खौ RTI बो होगासिनोबो दङ मोनथिबाय RTI होदों RTI होनानै ओंखारदों बे दंफां लांनायनि थाकनि भिडिअखौबो आं होगासिनो दङ बे फेरेंगानि फिसाद्ला सामसाफ्रानो रोगादों बेखौ सामसा होनगोन आं नोंसोरखौ एक्सेन्टिभ बिनि सामसाफोर साला भिखारि जातफोर ओंखारनानै था ओमफ्राय नोंसोरो मा खालाम फेरेंगानि न'आव जायफोर ओंखाम संग्राफोर थाफाग्राफोर सामसा आंनि न'आव फै नोंसोरो आंनि न'आव फै अफ्रिनि न'आव फै आं सिदा बाथ्रा बुंदों फेरेंगाखौबो बुंदों आं 15 CM नि लेखाया बरननानै हो सरकारि भाबे फैसाया होनांगौ आरो नङाब्ला नोंनि न'आव धरना होनाय जागोन फेरेंगा बाहागि सिदा बाथ्राखा नों बायदि मानसिखौ जोङो नोंखौ NDFB होननोबो समाया लाजियो जों नोंसोर बायदिनिफ्राय नोंसोरखौ जों नुब्लानो मुगैनोबो ओंखारो लाजिनो ओंखारो जोङो रायजो राजाखौ एफाराब थगायो हादान बायदियाव नाय हादान बायदियाव फेरेंगा नोङो मोनजायाखै डाइरेक्ट म्यानमाराव थांदों नों खस्थ' खालामाखै NDFBनि खस्थ' नङा बे नोंजों थाफाग्रा गथ'फोरा आरो नों दाना होनाय NGO गथ'फोर बेफोर NDFBनि मानसि आरो नोंनो ओंखाम जाहोग्रा संनानै जाहोग्रा गथ'फोर बे NDFBनि गथ'फोर बे गथ'फोरखौ नोङो माबे लाइनजों लांदों मा खालामनो नागिरदों NGOनि नामावहाय नोंसोरो गाज्रि मोनजाहोनाय साख्रिबो होनो हाया माबो होनो हाया फैसा 300 थाखा पार सिफ्टि ओमफ्राय साननैसो सिगाङो दंफां बोग्रानियाव आं खबर लादों पार गारि गंसेयाव बेसेबां लादोंमोन 10,000 लादों मानो लाहोदों फेरेंगा नोङो आरो नोंनि मानसि NGOनि मानसिफोरानो आरा लानानै बा हन्डा मेसिन सोनानै हा होग्राया नोंनि मानसि नोंनि NGO मानसि भिडिअ फुटेज दं लाजिगोन नों मा खालामगोन बे मानसिफोरखौ नोङो बे NGOनिफ्राय नोङो बोखारनो हागोन ना हाया आरो बेनिफ्राय सासपेन्ड खालामनो हागोन ना हाया मिस्टार फेरेंगा दंफांनि बिफा हानि बिफा हाग्रानि बिफा हाग्रानि राजा हाग्रानि बिफा नोङो दंफांनिबो बिफा अन्थाइनिबो बिफा हादान एरियायाव मा होनांगौ मा होनाङा बेफोरनि बिफा नोङो दिनै होदो बे पाब्लिकआ दिनै बन्थ'से लायनो थांना नों लाजिनो ओंखाराखै फेरेंगा दुखु मोनाखै नोङो नोंनि फिखुङा सायाखै नोंनि गोसोआ एसेबो सायाखै फेरेंगा बै सुबुङा दिनैहाय बन लायनो थांदोंमोन हादान एरियायाव जोंनि बर'नि सुबुं बेफोरो दिनैहाय आबाद मावना जानो थाखाय बा जों गेस मोनस'यै मानसिफोर दं गेस बायना लानो हायै मानसि दं बेफोरबायदि मानसिया मा बनजों ओंखाम सङो नोंबो बेफोरबायदि बनजों ओंखाम संना जाजानो फैनाय नोंनि न'आथ' बय चिराङाव नंबावामोनलै गहपुरावसो मोनदां ना ढेकियाजुलि ना माहायबा ओरैहाय सानजानि जाय हक बेफोर खोथाखौ आं बुंनो थाङा नोंथाङा बहाय फैदों चिरांनि बासिन्दा नोङो खिन्थु नोङो बेफोरबायदि खामानि मावना जानो मोनफेराखै नोंनि गथ'फोरखौ नोङो दबथायनानै दोन नङाब्ला फेरेंगा जेबो EM माबा माबि जेबो बुजिया RTI लागायनानै होगोन नांगौला माबा मोनसे जालांथों अफ्रिया EM जेबो गिनायाव गैया नों बायदि EMखौ जेबो गिया आङो मिथिबाय फेरेंगा नों आंखौ बोखांनो दा नोंनि दंफां जेसेबां माबानाय साननैसोनि उनावहाय हाबहैगासिनो दङ नैबे माबायावनो रनिखाथायनि रेन्जार अफिसावनो हाबहैगोन आङो बर' फरेस्ट अफिसाव हाबहैगोन जेसेबां दंफां दङ खयदिननि उनाव जोबो बेफोरखौ आं नायगोन
थ' जिखियानो जाया भिडिअ'आ गोलाव जाबाय बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि फंबायनि नामा मा नाम आंनि नामाथ' रुपुन होनो नार्जारि रुपुन नार्जारि गामिया हान्थुफारा ना आच्छा ओमफ्राय मा एरिया बियो बेथ' आयना होनो चिरां डिस्ट्रिक्टनि बे ओरै हादानाव आयना नाम लादों आरो बे हादानाव आयना नाम लादों आयना नाम लादों ओमफ्राय जाथाया माबोरै जादों जाथायाथ' जों ओरै न'निफ्राय फैबाय थादोंमोन ओमफ्राय फैनानै जोङो बिदिनो बन लायनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय बिसोरो जोंखौ लामायाव लोगो मोननानै नोंसोर दंफां बोग्रा होननानै बिसोरो आंखौ बोख्लायनानै सोबादों ओमफ्राय सासेया खारदों बे खारनायनि साइकेलखौ बावनो जायगायावनो देख्रेब खालामजोबदों दानफुजोबदों गासिबो साइकेलखौ दानफुजोबनाय जादों सासेनिखौ देख्रेबजोबथारदों आरो ओमफ्राय दा जोंथ' गरिब अबस्था न'आवबो जोङो माइ खामला हाजिरा मा हाजिरा हानोबो मोनला जोङो दा बिदिनो गथ' गथाय खांनो थाखाय न'खर सलायनो थाखाय जोङो दा बिदिनो हाग्राफ्राव बिदिनो बन एरि बर'दिननि लांफैलाबायनाय जादोंमोन दाथ' जों बिदिनो दा माबादों आरो बिसोरो बिदिनो हरखाबै दंफां लायग्रासो नोंसोर माग्रासो होननानै जोंखौ बिसोरो सेबनानै बुदों आंखौनो सोबादोंबो आरो बिदिनो जादों घटनाया ओमफ्राय बिसोर जोंखौ एकदम हाग्रा बारिसिम लांनानै जोंखौ एकदम हाजो गोजौ लांनानै जोंखौ हाग्रा गेजेराव लांथारनानै जोंखौ बिसोर लाबोफिननानै बे दैलामनिफ्राय जोंखौ बिदिनो हगारफिननाय जादों आरो सिखा लांफादों आंनि सिखाफोरखौ ओमफ्राय नोंसोरो माबाफोर खावलायनो सानबावो नामा खावलायनाया बेनो मानो होनबा जोङो दा खामानि दामानि मावनो जेबो गैया बेफोरबायदि एसे एनै फिसा मावनायनि माखासे सुबिदा होबा एसे मोजां जायो आरो दा बेखौनो खावलायनो थाबाय होमबा बिसोरो इमान जरबस्थि खालामबाय जेबो मावना जानो हायै बायदि जेबो खामानि दामानिथ' मोनखाला गामि एरियायावबो बेबायदिनो फिसा खामानिफोर मावो जोङो ओमफ्राय बेफोरखौनो नै दा जरबस्थि खालामना बेबायदि खालामबा मा मावना जानो आरो बेनोसै मा मानसिफ्रा सोरमोन बिसोरो मानसियाथ' बिसोरखौ बुंनाय बायदिबा खुस्थु गावनि होनदों जायलानि फारसे ओमफ्राय बेखौबो जों मोजां मिथिया गावसोर मानसिफ्राथ' बयबो बुंनाय जायलायानो ओमफ्राय जायला माने बे सोरबा सासे नामा बेना जायला ओमफ्राय मा फरेस्ट ना मा होनदों इयो ओमफ्राय बिदिनो फरेस्ट अरिजिनेलनो ओमफ्राय दादा दिन्थिया आरो जों ब्रा रिकुवेस्ट खालामनायावबो मानियासै बे साइकेल देख्रुबजोबखाबाय अबस्था गैयै खालामखाबाय आरो रायज्लायनोबो बांद्राय चान्स होखायासै बेबायदिनो ओमफ्राय मबाइल सिख'ना लांजोब्बाय गासिबो ओमफ्राय जासे जानानै ओंखाम लानाय दंमोन बेखौबो जानानै